सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। रायजोआव 7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनो हागौ। नर्थ इस्टआव थानाय 300 किल'मिटारनि कपिली फल्ट जनाव बांग्रिं मावबाय थानायखौ हमदांदों रिसार्चारआ। थांनाय 27 फेब्रुआरियावबो 5 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन आरो 2021नि 28 एप्रिलाव सनितपुराव 6.4 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन, जेराव माखासे सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो माखासे धोन सम्पथिबो खहा जादोंमोन। 1869 आव काचार आरो 1943 मायथाइयाव मिकिरी हिल्सआवबो 7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला 1984 निफ्राय लानानै 2019 मायथाइसिमनि मादाव कपिली फल्ट जनाव 11 खेब गेदेर बांग्रिं मावदों। बांग्रिंनि सोमावनाया 5 निफ्राय 6.7 मेगनिट्युडनिमोन। मैयानि सानावबो बांग्रिं मावदों, जायखौ आसाम, नागालेण्ड, मणिपुर आरो मेघालयआव मोनदांदों। फुंनि 11 रिंगा 8 बाजिसोआव 5.7 मेगनिट्युडनि बांग्रिंआ मावदों, जायनि एपिसेन्टारआ इन्डिया म्यानमार सिमायावमोन, जायनाखि सा-सानजायाव थानाय कपिली फल्ट जनाव बांग्रिं मावबोबाय थादों। बेनिखायनो 7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनो हागौ होननानै फोरमायथिदों रिसार्चारफोरा। BTRआव आरोबाव जोनोम मोननो थांगासिनो दङ गोदान राजखान्थि दोलो। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिआ थाबैनो गोदान राजखान्थि दोलो दानायनि लामायाव। बाक्सानि बरबरियाव इउनाइटेड फरामनि जथुम्मा, जेराव बाहागो लादों मेलेमजिबि रायजो राजाफोरजों लोगोसे एनडिबिखौ मदद होबोनाय आफादफोरा। मा जाहोननि थाखाय इउनाइटेड फरामआ गोदान राजखान्थि दोलो दागोन, बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव थाबैनो फोरमायथिनानै होगोन होननानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिनिफ्राय मिथिहोदों। जेरै जारिमिनखौ नायोब्ला थांनाय 2003आव बिएलटिआ बिटिसि गोरोबथा खालामदोंमोन। बेनि उनाव बिएलटिआ जोबनानै बिपिएफ जोनोम जादों आरो बिएलटिआनो बिपिएफखौ दैदेनगासिनो दं। थिग बेबायदिनो 34 बोसोर एनडिबिफोरा सोमावसारनायनि उनाव 2020आव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव एनडिबिफोरा जोबबाय, नाथाय खामानि मावनायनि जेबो जायगा मोननो हायाखै। बेनिखायनो लिगेसिखौ लाखिनो थाखाय आरो जारिमिनखौ नायफिननानै गोदान राजखान्थि दोलो दानो नागिरदों होननानै फोरमायथिदों। थांनाय 17 बोसोरनि सोरखार आरो 5 बोसोरनि सोरखारनिफ्राय मानसिफोरनि थाखाय साबसिन खामानि मावगोन होननानै बुंथियो। जों रावनिबो हेंथा नङा, जों सोबख'जानाय, नासयजानाय, गादबजानायनि थाखाय खामानि मावबोदों। एनडिबिनिफोरा UPPL आरो BPFआव थानानै रायजो राजानिफ्राय भट बिनानै होबोदोंमोन, जाहाथे एनडिबिनि जेंनाया सुस्रांजायो। नाथाय क'क्राझाराव जानाय आसाम एसेम्ब्लियाव बर'नि MLA मन्थ्रिफोरा UPPL बा BPFनियानो जाथों मानो एनडिबिनि जेंनाखौ लानानै फंसेबो खोथा बुङाखै। अखिल गगै बायदि बिथाङासो बुंलांदों, बेयाव जोंनि मेगना बांसिनै गेवदों होननानै बुंथियो। बेनिखायनो गावनि राजखान्थि दोलो, जोंनि MLA आरो मन्थ्रि थानो नांगोन होननानै बुंथियो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिनिफ्राय। दुबाइनिफ्राय सना लानानै फैखुमानायनि दायाव हमजादों सासे एक्ट्रेसआ। 1 केजि 2 केजि नङा, 14 केजि 800 ग्राम सना लाखुमानानै फैदोंमोन साउथनि सासे एक्ट्रेसआ, नाथाय डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सनि आखायाव हमजानो गोनां जादों। साउथनि एक्ट्रेस रानिया रावखौ एयारपर्टआव एरेस्ट खालामनाय जादों। बिथाङा दुबाइयाव थांनानै दुबाइनिफ्राय 14 केजि 800 ग्राम आयेन बेरेखायै सना लाखुमानानै फैदोंमोन। बेखौ उनाव सन्देह खालामनानै बेंगालरनि केम्पेगौड़ा इन्टारनेशनेल एयारपर्टआव हमनाय जादों। फोरमायथिनाय बादिब्ला कर्नाटकनि सासे DGP रेंकनि IPS अफिसारनि स्टेप डटार अदेबानि फिसाजोमोन रानिया रावा, जायनाखि बिफाया गोजौ थाखोनि अफिसार। बेनिखायनो सना लांलाय लाबोलाय खालामनायाव पुलिसानो मदद खालामदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों, मानोना थांनाय 15 सानावनो बिथाङा दुबाइयाव खेब्रैयै थांलाय फैलाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि उनावनो बिथांनि सायाव सन्देह जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों। दा 14 केजि 800 ग्राम सनाजों लोगोसे बिथांखौ एरेस्ट खालामबाय आरो कर्टआवबो प्रडिउस खालामनाय जाबाय, लोगोसे 14 साननि जुडिसियेल कास्टडियावबो दोननाय जाबाय। दाउ अमानि मिशनखौ नोंथाङा खोनाबाय जानो हागौ, नाथाय BTR मिशनखौ नोंथाङा खोनाफेरदों ने? मा BTR मिशन आरो UPPL आरो BPFजों मा सोमोन्दो दं, बेनि सायाव BJPनि रायजोनि आफादगिरि दिलीप सयकियाया मा फोरमायथिदों, बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। उदालगुरि जिल्लायाव BJPनि दैदेननायाव जयनिं हाबाफारि लादों, जेराव समाज सिबियारि आरो जाफुंसार फालांगिरि मिलन मुसाहारिया गावजों लोगोआव गोबां मददगिरिफोरखौ लाफानानै BJP दोलोआव आखाइ हमहैदों। UPPL
सेन्ट्रेल इउथनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्ट खौरां दैमारि बिथाङाबो UPPL एंगारनानै बिजेपियाव जइन जाहैबाय। बिजेपिनि आफादगिरि दिलीप सैकिया बिथाङा जइनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बेखौनो बुंथिदों दि बिजेपिनि BTR मिशना जागायजेनबाय। BTRनि मोन 40 बियाबावबो बिजेपिया हारसिङै बिसायख'थि गेलेनायनि जि थांखि दंमोन बे थांखिया दासिमबो दङ आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव बिजेपिया हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै रोखा खालामबाय दिलीप सैकियाया। सोरबा जुदि बिजेपिनि मावथिफोरनाव सोंथि खालामोब्ला रोखायै बुं बिजेपिया हारसिङै बिटिआरआव बिसायख'थिखौ गेलेगोन। बिटिआरनि मोन 40 बियाबावबो बिजेपिया बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै रोखा खालामबाय MP दिलीप सैकियाया। ओजोंहाय BPF आरो UPPL जों लोगो थानायनि सायावबो MP दिलीप सैकियाया मा फोरमायथिदों बेखौबो नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। BPF जों बिधान सभायाव सोरखार दानायाव फ्लर कोअर्डिनेशनाव दङ नाथाय लोगो नङा आरो UPPL जों सोरखार दानायावसो लोगो नाथाय दोलो हिसाबै दोलोनि खामानिफोराव बिजेपिया गावनि गोहोजोंसो आगान सुरगासिनो दं होननानै बुंथिदों MP दिलीप सैकियाया। ओजोंहाय UPPL निफ्राय बिजेपियाव हाबनाय खौरां दैमारिया बेखौनो फोरमायथिदों दि UPPL दोलोआ बिटिआर गोरोबथाजों लोगोसे गामि ओनसोलनि गोबां मोजां खामानि जेरै आबाद लामा सामा कालभार गासैबो खामानिखौ मावगोन होननानै सानदोंमोन आरो गले गले खावलायबोदोंमोन नाथाय मोनसेबो लामा सामा मोजां खालामाखै आरो बिजेपिया उदालगुरियाव मोन 10 बियाबावबो गेलेगोन आरो बिजेपिया गासैयावबो देरहागोन UPPLआ मोनसेयावबो देरहानाय नङा होननानै बुंथिबाय खौरां दैमारिया। डक्टरनो दिन्थियालासे फार्मासिनिफ्राय मुलि बायनानै जानायाव नोंथाङाबो सांग्रां जा। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा जुदि डक्टरनो दिन्थियालासे फार्मासिनिफ्राय मुलि बायनानै जागासिनो दङब्ला नोंथांमोनहा खैफोदखौ लेंहरगासिनोसो दङ। मानोना मोन 145 मुलिफोरखौ क्वालिटी टेस्ट खालामनायाव फेलें जादों। पेरास्टामलनिफ्राय लानानै हार्ट फेलारनि मुलिफोर भिटामिननि बायदिसिना मुलिफोर गासै मोन 145 मुलिनि सायाव क्वालिटी टेस्ट खालामनाय जादोंमोन जेराव फेलें जादों। सेन्ट्रेल ड्राग्स स्टेन्डार्ड कन्ट्रल अर्गानाइजेसन CDSCOआ मोन 145 मुलिफोरखौ स्टेन्डार्ड क्वालिटी नङा होननानै सिनायदों। 145 मुलिफोरनि मादाव पेरास्टामल हार्ट फेलारनि मुलिफोरजों लोगोसे भिटामिननि मुलिफोर 145 नि मादाव मोन 52खौ CDSCOआ आइडेन्टिफाइ खालामदों आरो मोन 93 मुलिखौ स्टेट ड्राग्स टेस्टिं लेबरेटरिया आइडेन्टिफाइ खालामदों। बेनिखायनो नोंथांमोनहा फार्मासिनिफ्राय मुलि बायनानै जानायाव सांग्रां जा अदेबानि डक्टरनो दिन्थियालासे फार्मासिनिफ्राय मुलि बायनायाव सांग्रां जा। मानोना मोनफ्रोमबो बोसोराव आरो मोनफ्रोमबो दानावनो गनायजाथावै मुलिया हाथाय बाजाराव ओंखारनाया बांनायनिफ्राय बांदों। थांनाय 2024 नि अक्ट'बर दानावसो CDSCOआ मोन 90 मुलिखौ आइडेन्टिफाइ खालामदोंमोन अदेबानि स्टेन्डार्ड क्वालिटीनि नङा होननानै आइडेन्टिफाइ खालामदोंमोन। बेनि उनाव नभेम्बर दानाव 111खौ सिनायदों। बेनि उनाव डिसेम्बराव 135खौ सिनायदों आरो जानुवारियाव 145खौ सिनायदों। बेबायदिनो हाथाय बाजाराव गनायजाथावै मुलि ओंखारनाया बांनायनिफ्राय बांदों। समाजखौ लाजि फोनांनाय जाथाय बिफानि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों गावनि असे फिसाजोआनो। बे जाथाया जोंनि बाक्सायावनो जानो मोन्दों। बाक्सानि सानजा राजाबिल गामियाव जादों बे सोंखारि जाथाव आरो लाजि फोनांनाय जाथाया। बिफायानो गावनि 14 बोसोर बैसोनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनानै गोर्बोआव दोनदों। 3 दाननि गोर्बोआव थानायनि उनाव उन्दै हिन्जावसा गथ'नि देहायाव सोलायनाय नुनानै उनाव सेबनायाव गासै जाथाया सोराङाव फैदों। बेनि उनावनो रायजो राजाफ्रा दुथां दिगम बर्मनखौ हमनानै साजाबो होदों। खानाय सिननानै आरो सेन्देलनि माला गानहोनानै बायदि साजा होनायखौबो नुनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि दुथां दिगम बर्मनआ 4 गथ'नि बिफामोन नाथाय दुथाङा गावनि फिसाखौनो बेबायदि खालामदों। रायजो राजाफ्रा दुथांखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय। ओजोंहाय फिसाजोखौबो देहा फाहामसालियाव लांनाय जादों होननानै मिथिहोदों। बजालिनि एसिस्टेन्ट कमिशनार गौरब शेखर दासखौ एरेस्ट खालामदों। रां लानायनि दायाव एरेस्ट खालामदों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ। 50,000 रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों गौरब शेखर दासखौ। फोरमायथिनाय बादिब्ला हा जावनायनि फालांगियाव जाहाथे हेंथा होआ बेनि थाखाय एसिस्टेन्ट कमिशनार गौरब शेखर दासआ रां दाबि खालामदोंमोन। बे रांखौ होफुबाय थानाय समावनो अदेबानि 50,000 रांखौ लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों बिथाङा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसाल्टेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों